है आंखौ मानो दिनै बोखांनाय? मैयानो। आं बे जायगायावनो आं थागौमोन। रोंगौ सं आं रोङा। आंबो रोङा। ओइ दैमानिनो लाय। आं सोबखागोन ओइ फिसाफोर। आं दिनै बे जायगायाव आं ओरैनो सफैयाखै फिसाफोर। बे जायगायाव हमकारफोरा बारा जाबाय। हमकारा बारा जाबाय फिसाफोर। हमकारा बारा जानायनि थाखाय बेयाव आङो बे जायगायाव फैनाया बेसेबा गोजाननिफ्रायसो फैदों। मैयानि समबारनि 5था बाजानिफ्राय आं बेयाव जोनोम जादों। खोनासं फिसाफोर, बेखौ नोंसोरो आंखौ बिदि खाथियाव दोननानै सिबिनो दाहो। मानिसफोरनि थाखाय गोजानाव एसे दोन फिसा। गोजाननिफ्राय दानांगौ एसे गोजानाव। बेयाव आंनि फिसाजो गुरु फरिखाया धोरोम संसारनि थाखाय खनथाम फोरबो होदों बे रुपिहि दैमायाव। फै गसाइ फै होननानै जोंनि बर' हारिखौ मोजाङै खौसेयाव दोनफैदो आरो खौसेयाव लाबोदो। खाम सिफुं जथा सेरजा लानानै अराव गानानै ब्रह्मायाव गानानै फरिखाया मोसादों। गिरा खबर गासिबो बोस्रांजोबदों। संसारनि जानानै आं फैदों फिसाफोर। संसारनि जानानै फैदों। सोरबा सोरबा फिसाफोरा हराव हौवा हिनजाव गोबालायनानै थागोन। सोरबा फिसाफोरा गोथारै थागोन। नाथाय बेनिखायनो आं बुंदों आंखौ एसे फारागाव दोन, फारागाव दोनलाय फिसाफोर। बयबो खाथियाव फैनो रायजोफोर आंखौ एसे दोननो नांगौ। जाय फिसाफोरा बै आंखौ गंगानिफ्राय लाबोदों गोथारै दोननो रोङाबा साबदा नोंसिनि न'खरा जाबाय। बे जिउआव मोनसे बारहुंखा बायदि जानानै आं गंगाजों फैदों। जाय सुबुं फिसाफोरा गोथारै फैगोन रोजा रोजानि बोर मोनगोन। रोजा रोजा साबायखर आं होगोन फिसाफोर। दिनै खनिखाया बेयाव फुजा होदों, आं बेनिखायनो बेयाव मोनफैबाय। बेखौ खनिखानो लाङा। संसारनि जानानै बेयावनो गासिबो। जोंफोरनि जिउआव फोथायनाया जोबोद। बेनिखायनो बेयाव जाय थि नुग्रोनाय दुखुथिया फिसाया खुगा मुथुनानै सिहै थानांगौमोन, बेयाव गावनो मोनगौमोन। मोनगौमोन नंगौथ' आरो लखना लखन रोङासै। रोङासैथ' आरो। जाय नुग्रोनाय फिसाया खालामनांगौमोन। नांगौमोनथ' आरो। रोङासै। रोङासैथ' आरो। मा मोनदों मा दं बेफार खाफार खालामनानै फिसाया जायो। नोंगौ खस्थ' मोननानै नालाय बिस्राय नोंगौ। ओइ गानजाया बबे? आं बारा गोबाव सम नेनो हाया दै। लाबबाय। आंनाव मा सोंनो फिसाफोर? दाबो मोनफैयाखै गानजायालाय। औ इखौ मोननो नागिरा न'खरनो। इन्जुर मा लाना अयो इबो फुल माला आंनो सो। ओइलाय दङ दे। माथो रावबो माबायानो गैया। गैयाथ' आरो अकसमात माबानाय नालाय सोर दा। बेखायनोथ' दौरि माबा माबि। ओइलाय दौरि सासेल'सो। दा इबायदि नुस्लाबना अकसमात। सान्द्रि गोथां गोथार आलारि बाथि माबानो ओइ सान्द्रि माबा बिदरखौ दिउरिफोरानो गैया दा। बिकिलानिफ्राय लाना फैदों आं मोननैसो बिबार गोजा माबा गोजा बिबार लानानै बिबार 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 होननायखौ बिया गोजा नाङानो। खालि गोथाराव आजावनानै माबार लानानै फै। आं बारा गोबाव सम हाया। आंखौ सोङोबा नोंसोर लाखिनोब्ला आंखौ माबार बिथोरावसो नङाबा खुलिखासो बेयाव थालांगोन। नोंसोरनि बे मन्दिराव खुदा समबा थालांगोन। आं खुलिखाजों थांफागोन। माबार गावबो थांफागोन आरो। ना बुस्थुफ्रा खनथाम फुजाखौ खुलिखाया बेयाव होदों। सोरबा फोथायदों ना? खाम सिफुं जथा सेरजा लानानै अराव गानानै खुलिखाया मोसा मोसा सुबुंनि जिनितखौ साफा खालामदों। गावजों गाव एना एनि जानायनि थाखाय सुस्रां बुस्रां अराव गानानै खुलिखाया मोसादोंमोन। जाबाय सैथोआव गैया बर' हारिया, सैथोआव गैया बर' हारिया। जुग अबदानखौ दाबो बुजियाखै। आरो दावखोलायबाय मानसिफोरा दावखोलायबाय। फिसा नों नुग्रोदोंमोन आंखौ हा? आं बिमा नङा, आं शिब। नों मानो बयनोबो फोरमायनाय? आं नोंजोंसो थांगौमोन। नों दा आंखौ लांगोन ना लाङा? ला लांनानै नों बिमा गुरु खनिखाजों लिंला। फै फिसा फै। खाथियाव नों मोजाङै सिबि फिसा। नोंनि न'खराव जेरैहाय बे आंनो फोजोंनाय आलारिया जेरै जोंगोन न'खराव फिसा फिसौ गासैबो जोंगोन। आरो संसारनि नों जेबो रोङाब्लाबो बिबार बासियानो मैलो जागोन बे फिसा। आरो नों दुखुथिया फिसाया जानाय लोंनाय जौ सिरेब ना बेदर न' दिन मोनजानाय नङा। आंखौ बेयाव दोनाना ओइ मनिसफोर लांथोसै आरो फिसानाव थाइसे बेयो दोनजायाना दोनजाखाया आरो इयाव ओइ फिसाफोर जेन आं नोंनो थेवबो जगायनानै आंखौ लांनोसै। आजावगोनसै ओइ मानसिया गिदों बर'आव रुजुन गिदों मानसियाबो। जय जाथों बे सुबुं संसारा। दै सान्थि गानजाखौ बिसोर लांनानै फैनासै। लाथ' र' लाथ'। रायजो राजाफोरा जेरैहाय जिमान हागौ गोजाननिबो खुलुम। बे बुस्थुआ एसेल' नङायो। माबायदि बुस्थु भाबिदों नोंसोर रायजोफोर? मेरला मेरला बुस्थु नङाना बेफोरो। नोंसोर बेखौ जुदि बेयाव दोनबाय थायोब्ला बिपद दं। लाखिनो गोसो गैयाबा सोरनोबा नोंसोर बेखौ जगायनानै माबाद हर। आं लांगोन लांगोन जगायखाबाय जगायबाय। फरायनानै।